हाय लोगोफोर खुलुमबाय गुड इभिनिं बयनिसिमबो गोजोन मोनाबिलि आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ दिना मोजां बारलांबाय लोगोफोर मैयाथ' आंना बिराद गरम जादोंमोन बिनि थाखाय सरि दै खिन्थु आं मैया एकदम माने साना हनैनो होदों बे भिडिअखौ आरो ना गोरोन्थियाथ' गावनिनो होनना मिथिखागौ आं गावनिनो मालायनि माबायाव मेटाराव मानो थांनो गोनां होननानै खिन्थु आं एसे बाराद्राय दुखु मोननानै माने बेखौ होबाय आरो ना ओरैनो आरो ना जास्ट भिउस नागिरनानै दै डाइरेक्ट मेन पइन्ट ना मानसिफोरा नांलायबासो नायहोनोखाय आंबो होना नायदोंमोन आरो नायगोन ना नाया दे होननानै खिन्थु एक्चुअली आं एसे दुखु मोननानैसो होदों बेखौ नङा ओरैनो नङा बिदि नङा आं एसे दुखु मोनदों माने बिबो माबा माबि बुंलायबाय थायो गावनिखौ गाव गोरोन्थि सानलाया गासिबो एखे बिसोरो गावबा गावनि गोरोन्थिखौ नुलाया प्रकाशआथ' आरो गावनि गोरोन्थिखौ नुखाया देलाय बेखौ मा बुंनो ओमफ्राय बेखौ बादि मालाय नांलायनायखौ स' 5 तारिखै लोगोफोर मोनसे थांखि लादों अल बड' इउटुबार लोगो हमलायनाय आंथ' थांनो हाखाया आं बाहेरायावसो थायो नालाय स' आंनिफ्राय गुरै खावलायनाय मोनसे थेवब्लाबो आंनि भिडिअखौ जाय नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला अननानै शेयार खालाम सोरबाफोर नुनाय बायदि गोदान मानसिफ्रा आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय नोंथांमोना थांनानै लोगो हमलायहै मानो लोगो हमलायहै माने बेयाव गोबां मानसिफोर फैगोन नालाय नुफेरिखौ नोंथांमोना रियेलाव नुनो मोनगोन जेराव जायखौ इउटुबाव मबाइलाव नुबाय थायोमोन जों बिथांमोनखौ जोङो रियेलाव नुनो मोनगोन किसु मानसिया फैयाबो जानानै सम गावबा गाव पार्सनेल प्रब्लेमनि जाहोनाव स' बेखायनो आंनिफ्राय मोनसेल' खावलायनाय नोंथांमोना जुदि गोदानब्ला इउटुबाव आङो हाइ लेभेलनिफोरखौ बुङाखै मानोना हाइ लेभेलनिफोरा गावबा गाव कन्टेक्टआव थाजोबखायो बिथांमोना फैखागोन हानायखिना सम थानायखिना फैखाथारगोन स' बिथांमोनखौ आङो बुंनो थाङा आं बायदि जाय गोदान इउटुबाव जेरैबायदि 5,000 1,000 2,000 3,000 सोरबा गोदानथार 500ल' साबसक्राइबार थानाय बेफोरबायदि सोरबा मनिटाइज जानाय सोरबा मनिटाइज जायि स' आंनि बायदिब्ला आंनि खावलायनाय मोनसे नोंथांमोना थांनांगौ बेयाव मानो थांनांगौ मानोना बेयाव गोबां फेमास इउटुबार फैगोन लोगोफोर मानोना बेयो जोंनि थाखाय इम्परटेन्ट नों आंफोरनि थाखाय गोबां इम्परटेन्ट मानो इम्परटेन्ट बिथांमोना गावबा गाव माबोरै हान्थिबुखौ बेफोरनि बागै एसे एनैथ' बुंखागोन बेयाव आरो बुंनायजों लोगोसे नोंथांमोनाबो मोनसे कन्टेन्ट मोनगोन जाय कन्टेन्टआ जाबाय सेहेरा लोगोफोर बै सेहेराखौ नायनानैनो नोंथांमोनाबो भिउस मोनगोन नोंथांमोनखौ सिनाय मोननायाबो मोनलांगोन उनाव मानोना बिथांमोनखौ गोबाङानो सिनायखायो नालाय स' जुदि नोंनि चेनेलावबो जुदि बिथांमोननि माबाखौ नुयोब्ला इउटुब मिटआव माथो बुंखो माखो होननानै सोरबाफोर नुयिफोरा नोंनि चेनेलावबो नायनो हानाय माथो बुंखोलै बिथांमोना बिथाङा गुबुनाव नुबायबाबो बिथांनि चेनेलाव माथो बुंखो मा डायलग मारिखो बेफोरबायदि आरो ना मा निउस लाबोखो मा नुनो मोनगोन बेफोरखौ नायनो लुबैनानै नोंथांनि चेनेलाव नायथारगोन बे 100% गेरेन्टि होनो हायो आङो बेखौ आंनिफ्राय नायथारखायो मानो नायथारखायो आं गावनो मोनथिबाय आरो ना आं गाव इउटुबाव आपल'ड होदोंमोन नालाय आंना साबसक्राइबारा 5,000 जाबाय खिन्थु आंनि भिउसआ मेक्सिमाम मालाबा 200-300 बेफोरबायदि जायो मालाबा 500 जायो मालाबा 2,000 जायो बेबो मालायनि फेस रिभिल मालायनि मोखां महर होनानैसो भिउस फैयो बेनिखायनो आं बुङो नोंथांमोना बेयाव थांथार 32K माबा भिउस जाबाय मोनसे माबायाव आंनि बे कन्टेन्टआव बेबो मालायनि सेहेरा होनानै बै सेहेराया ओरैबायदि साक्सेस खालामदों आंनि जिउआव दा आं बेखौ गोबां थेंक इउ होनना सानो आरो बै जायनिफ्राय आं बे भिडिअखौ ससे क्लिप होबाय बै भिडिअ बानायगिरिखौ आंथ' रोजा साबायखर जायनि जाहोनाव आंनि चेनेला मनिटाइज जाबाय बै मोनसे कन्टेन्टनि थाखायनो मानोना बेयाव गोबां भिउस फैदोंमोन आरोना स' बेनिखायनो आं खावलायो नोंथांमोना जुदि गोदानब्ला प्लिज अननानै बेयाव थांनानै हाजासे भिडिअ बानाय जायजों चान्स मोनो बेजोंनो बानाय चान्स मोनाब्लाबो चान्स लायै भिडिअ बानाय एसेब्लाबो नोंथांमोननि चेनेलाव बिथांमोननि बिबुंथि फंनैसो भिडिअ क्लिप लाबोथारनो नाजा मानोना बेयाव गोबां मानसि थांगोन नालाय बिथांमोनाबो सोरनियाव बुंजेननो जानोबो हानाय बेफोरखौ नोंथांमोना गाज्रि मोनलायनाङा सोरबाफोर जुदि चान्स मोनाब्लाथ' हानाय नङा नालाय स' बेफोरखौ नोंथांमोना आरो थांनायनि उनाव जेन दुखु मोननाय फोरमाया मानोना बेयाव गोबां मानसि फैगोन नालाय सोर सासेजों भिडिअ बानायजेननोबो जानो हानाय गोबां माने फेमास इउटुबारफोरा स' बेखौ नोंथांमोना गाज्रि मोनलायनो नाङा उनाव थांखांनायनि उनाव जुदि थाङोब्ला सम मोनोब्ला थां लोगोफोर सम मोनाब्लाथ' गावनि खामानि इम्परटेन्टखौ गारद्रायनाबो थांनो नाङा जुदि गारद्रायनो हायाब्ला जुदि गारनानै थांनो हाथावोब्ला थां मानोना नोंथांमोना जुदि इउटुबखौ दासो सलायजेनदोंबा नोंथांमोना जुदि सलायलांबाय थानो सानदोंब्ला आरोना बर' बिजोंनि रावजों आरोना जास्ट आं बर' बिजोंनि रावजोंखौ बुंदों आरोना जुदि बर' बिजोंनि रावजों मानोना बर' इउटुबारफोरा बिथांमोनखौ सिनायखायो बयबो जुदि जोंफोर गोदै मानसिफोरा माने ओरैनो आल्टु फाल्टु भिडिअ होबाय थाबा गोबां सम नांगौ जायो लोगोफोर मानोना जोंखौ सिनाय मोना नालाय जोंनि टपिकआ जुदि मोजां नङाब्ला थाब भाइरेल जाया भिडिअआ माने गोसारा जुदि नोंथांनि भिडिअ गोसाराब्ला रावबो जुदि नोंथांनि भिडिअखौ शेयार खालामाब्ला
बेयो माने गोबाव सम नांगौ जायो आरोना रायजोनि गेजेराव गावखौ सिनायथि होनो हानाया जुदि सोरनिबा सेहेराया जुदि किउटथार नायनो मोजांथारब्ला बिथांनि भिडिअफ्राबो थाबैनो भाइराल जायो आरो थाबैनो रायजो राजानि अननाय सापर्ट मोनो स' जोंफोरबायदि सेहेरा नायनो मोजां नङिया बहा गोसारनो टपिकआ मोजां जानांगोन टपिकआ मोजां जायाबा बहाबो गोसारनो दा आंनिया टपिकआ मोजां नङा आंना मेन पइन्ट कन्टेन्टआनो गैया आंना गावनि कन्टेन्ट जेबो मोजां भिडिअखौनो लाबोनो हाया रायजोनि गेजेराव स' आंनिया भिडिअ बोरै भाइराल जानो जाखाया आं गावनो मिथिखागौ थेवब्लाबो आं बे चेनेलखौ फोथांना लाखिनो थाखाय आङो आब्रां जाब्रां भिडिअ लाबोबाय थायो आरोना नोंथांमोननि गेजेराव बेखौनो नोंथांमोना मोजां मोनबाबो मोनाबाबो जायनो नायबाय थायो स' थेंक इउ स' माच जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ भिडिअखौ नायबाय थायो रोजा रोजा साबायखर नोंथांमोना जेन मोजां मोनाब्लाबो माथो आंखौ सापर्ट होनो थाखाय बर' होननानै नोंथांमोना नायबो जानो हानाय स' बेनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावहागोन नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनाब्लाबो ओरैनो आंखौ सापर्ट खालामनो थाखाय नायोब्ला आरोना जोबोर साबायखर आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर नोंथांमोननि अननाय आरो सापर्टनि थाखायनो आंनिया दिनै 5,000 साबस्क्राइबार जाबाय आरोना स' आसा खालामो नोंथांमोना थांगोन आरो रायजो राजा नोंथांमोनाबो जुदि रियेलाव नायनो लुबैदोंब्ला फेस टु फेस सोरखौबा नायनो लुबैदोंब्ला नोंथांमोनाबो इउटुब चेनेल गैयाब्लाबो थांनो हागोन बाइक दंब्ला बाइकजों थां साइकेल खाथि खालानिबा साइकेलजों थां थां फट' खेबना फै जिबनाव मोनसे माने नोंथाङा जायखौ फेभराइट नोंथांनि जाय साबसिन इउटुबार बेजों मोनसे सेल्फि लानानै नोंथांनि मेम'रियेल जाना थागोन बेयो मोनसे गोसोखांथि आं आमुकाव लोगो मोन्दोंमोन होननाय बायदि नोंथांमोनाबो इउटुब चेनेल गैयाब्लाबो थां आंनि बायदिब्ला आरोना थांथारनांगौ आंनि बायदिब्लाथ' हायोब्ला मानोना नोंथांमोनाथ' सोरखौबा मोजां मोनथारखायो सोरखौबा सासे बिनि भिडिअखौ नायाब्लानो थानो हायि बायदि थाथारखायो सासेब्लाबो आंनियावबो थायो आंना एक्सुवेलि सोर मिथियोना एमजेमोन दा खिन्थु दाबो एमजेआनो खिन्थु बिनि मोनसेसो पइन्टआव आंबो एसे दुखु मोनना दङ जानो हागौ बिथांनि बेरेखा फंनैसो आंबो बुङो भिडिअ मालाबा बेनिखायनो बिथाङा आंखौ गाज्रिबो मोननो हानाय खिन्थु बिथाङा गाज्रि मोननायखौ आङो जेबो साना आरोना सोरबा गाज्रि मोनबाबो मोजां मोनब्लाबो आंखौ बिथांमोना रावबो फैनायबो नंखाया आं गाव खामायनानै गाव माबा मोनसे खालामनानै जालांनांगोन जास्ट बेनो सोरबा आंनि गोरोन्थिखौ सोरबा गाज्रि मोनोब्ला आरो सोरबाफोर कमेन्ट होयोब्ला आं बिथांनि सायाव जेबो दुखु मोना आंनि गोरोन्थिखौ नुदों नोंथांमोना कमेन्टआव डाइरेक्टलि लिरनो हागोन आं नोंथांमोनखौ जेबो गाज्रि मोना नोंथांमोननि बुंनायाव आं गावनि गोरोन्थिखौ आं बुजिनो हागोन आं बे गोरोन्थिखौ मावदों होननानै थ' बे गोरोन्थिखौ आङो स्वीकार खालामखानांगोन स' आसा खालामो नोंथांमोना गासैबो थांगोन बेखौनो आंनिफ्राय खावलायनायमोन बे भिडिअनि गेजेरजों सोरबा नांलायलायदों सोरबा नांलायलायाखै बेफोरखौ सानबाय थानाङा मालाया नांलायलायदों नांलायलायाखै सोरबा थांगोन थाङा बेफोराव नोंथांमोना कनफिउस जानो नाङा मालाया सोरबा पार्सनेल नांलायलायदोंबा नांलायलायबाय थानो हो सोरबा हामा मोननानै गाज्रि मोननानै आं थाङा होननानै सानदोंब्ला बिथांनि खिथु नोंथांमोना थांफानो नाङा आंनिफ्राय मोनसे खावलायनाय गावनि गोसोनि साननायखौ खालाम आंनि मोनसे फंसे रिकुवेस्ट आरो बेनो स' थेंक इउ स' माच जासे नायनायनि थाखाय बेनोमोन दिनैनि भिडिअ गोजोन्थों जय हिन्द जय बर' हारिनि